बेबादिनो जोंहा कन्ट्रेक्टर बिथाङा जेरैहाय जोंखौ लिंहरनानै साब्र होदों मालाबा बेबादिनो आंखौ हिनजाव गथायलायनायावबो साब्र होदों सिबाया नोंहा हेमा औ नंगौ आं माबा ओंखाम जाखोदांखाय प्रेगनेन्ट जानाय बादि उदै लग' संगासिनो खोनाबाय ओमफ्राय हासुनोबो ओंखारगासिनो दं रबि बाहाया आं होबाय खुमब्रा ओंख्रि दाजा होनानै खुमब्रा ओंख्रि जाहरबायना अमाजों जाला ओमफ्राय जिनिसा ओरैसो आरोखि बड'लेण्ड गारियाव फैनायखायसो सरला जाबोदों उफाय गैया माने एसे बारा जाखानायसै होननानै जानायानो क'क्राझारनि मानसिना बिराद लब दङ ओमफ्राय सेंग्राफोर अननाय आखाइखौ ओरै सिगाङाव दालालै हो मानो होनबा बिराद सिख्लाफोर दं माबा माबि दंना दिनै सानसेखौ अननानै आखाइखौ ओरै उनजों लाबोदो दे माबा बे जिउआव उसुबिदा जायो दे आखाइखौ हमो सेंग्राफ्रा ओरै उनजों ला ओरैहाय सिगाजों ओरै दालालाबाय दिनै सानसेखौ ओंखामफोरखौ अननानै दे औ बेखौ दङ बेखौ माबा खामानि माने ओरैबादि जादों आजिखालि नोंसिनाव हिनजावा खारदोंना खाराखै थारमाने जोंनि क'क्राझाराव हिनजाव खारलाय हौवा खारलाय सोरबा बुरिया सेंग्राखौ लानानै खारलाय सोरबा बुरिया सिख्लाखौ लाना खारनाय जागासिनो दं ओंखायनो जोङो जयै बबेखौ खावलायनांगौ जाहाथे उन्दैनिफ्रायनो बै GPS गैया होनबा बेखौ मोदोमाव सोनानै दोनखानांगौ जेरैहाय चिटि थुयोना नङा होमबा दा जोङो बबेखौ खावलायनांगौ जाहाथे उन्दैयावनो नैबे GPSखौ थुनानै मोदोम सिङाव सोखानांगौ जाहाथे सोरबा सिख्लाया सोरबा बोराया सोरबा सेंग्रा खारोब्ला लकेसन होनायनानै बेखौ जोङो नुयो नङा होमबा लायनो हायो ओरैसो आरोखि ना रायजोफोर मा होनो ना गाज्रि होनदों औ हाबा गिदिर फैसाफोरा लाफेराखैना आरो सेंग्राफोरखौ आं मोनसे खावलायबावनो नागिरदों लोंनानै जानानै जानला मोनला दा सारलाबाय गारिफोरखौ बाइकफोरखौ नङाबा देनां आथमानि रायजोआवथ' आं राजाना नोंथांमोना लाजानाय नङा आरोखि मोनथिबाय औ बाइकखौ जानला सालायनाङा दे नङाबा सेस जाथारगोन नोंसोरो नङा होमबा दा गोजांनाय बोथोरबो ना डाइलगखौ बारा होला नामा गान खोनासंनो लुगैयो ना लुगैया रायजोफोर औ थारमाने ओमफ्राय गुसु जाबाय नङा होमबा औ नै बाजि समबारे नाथुर फायखारि माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माबा नै आदा अनिलखौ सासे नायनायावथ' माबायाव फिल्माव बोराय नुयो नालाय बाजै समबारे नाथुर फायखारि माने सासे मानसिया गोसोथोनानै आदा अनिलखौ आर'नाइ सोनो नागिरदों आरो माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन आदा अनिलखौ नुनानै गोसोथोनानै आर'नाइ सोनो नागिरदों दा आर'नाइखौ सफैनो हासिगोन एसे दुंखावसिगोन मालायजोबो ना औ डाइलगा सिमबो नुफैनो थागोन बिसोरो ना सिमबो नुफैनो थागोन औ नोंखौ मोजां मोननानै आर'नाइ सोनो नागिरदों सासे सोजागोन ना सोजाया फैदो औ सोजायो आर'नाइखौ सफैदो सोखांनायनि उनावसो आं सिनाखि खालामगोन आर'नाइखौ सफैदो नै बाजै समबारे नाथुर फायखारि सिख्ला नोङा खिन्थु कार्तिक बसुमतारि नारेंखलनिफ्राय आदाखौ माने बिराद प्रब्लेम नुनानै आर'नाइ गांसे मानदावो आरोखि नै बाजै समबारे नाथुर फायखारि माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन बयबो खना आङो रायजोफोर बयबो मोसादों नै बाजै समबारे र' रायजोफोर औ
मुसुगुरा सिख्लाफोर लफायनाय साइसथार आंहा नैबे लागाव बोसिनाय दङमोन रागा जोंनानै गारदां फंबाया ओरैबायदि फाल्तु औ दे नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि माथो सिरि जाखो गुहुफोर बास्टेनाव गारि हमनो थांबोला बोरायबाय आंनि साइकेला गाखोनानै गावनि फिसाजोखौ रायथिलांनाया गुहुफोर बास्टेनाव गारि हमनो थांबोला गाखोनानै गावनि फिसाजोखौ रायथिलांनाया नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि गुसुना गुफुर जागोन साजों गलाया रायथिनाय आंनो हरनायनि गुसुना गुफुर जागोन साजों गलाया रायथिना आंनो हरनायनि गोसोखौ आंखौ नाहरनो नाहरखा नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन नै बाजै समबारि नाथुर फायखारि नै बाजै समबारि नाथुर फायखारि माघ मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन
मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन माग मासि दमासियाव फिथा जाहैगोन बाजै फिथा जाहैगोन नोंसोर थाबखौ जागोन ना थाबखौ जायो जागासिनो हरबाय थाबखौ जायो बै बन्दुक जागासे दङबोला एसे हरदो बेखिनियावनो गोजोनथाव रादाब आरो